অলপ কাটি কৰি দিওঁ हेलो लोगोफोर दिनैनि बे आंनि बे इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ गिबियावनो बरायग्रोनाय जाबाय आरो आं दिनै नोंथांमोननि थाखाय मोनसे मिथिनो गोनांथार भिडिअ लाना फैलायबाय। बे भिडिअआनो जादों माने गथ'फोरनि थाखाय एसे सांग्रां जाबानो जाबाय आरोना। आं बुंनानै होगोन आरो भिडिअआवबो खिन्थिनांगोन माबायदि मा जाथाय जादोंमोन। दाखालि बावैसो आरो माबायाव फेसबुकआव आङो सासे मानसिया भिडिअ हगारनाय नुदों आरो बे भिडिअआ जाहैबाय माने फिसा मा होनो ORS पेकेट बायदि आरोना। बे ORS फिसा माजा होननाय मोनसे माबा फैयो आरो जुस बायदि आरो फिसा थेमा आरो फिसा गथ'फोरनि आरोना। बेखौ गथ'फोरानो बांसिन लोंखायो। ओंखायनो नोंथांमोनाबो बे भिडिअनि गेजेरजों एसे सांग्राङै जाबानो जाबाय। मानो होनोबा गोबाङानो मिथिदो गोबाङानो मिथियाखैबो जानो हागौ। बेनि थाखायनो नोंथांमोनखौ आङो नैबे भिडिअनि गेजेरजों खावलायहरो आरोना। बे माने माजा फिसा माने जुसाव मा मोन्दों मिथिना फिसा फिसा एम्फौ सोमजिदो आरो माने भिडिअआव बुंदो आरोना। बेयो गुवाहाटीनि होननानै बुंदो आरोना। गुवाहाटीनि कम्पानि होनना बुंदो सोरबा होनदों नोङा। बेफोरबायदिनो बे जिखिजायानो जा मानो जुसानो जा बा माबा मोनसे माजायानो जा ORSआनो जा नोंथांमोना एसे माबाफोरखौ नायनानै एक्सपायरि डेटफोरखौ नायनानै नोंथांमोनाबो आरो लोंहोनायनि सिगां जायबा बिमा बिफा बिथांमोना एसे सांग्रां थाबानो जाबाय। जानला मेनला बायनो होनो नाङा बेफोरबायदि बुस्थुफोराव। आरो एसे एनै आरो फिथाइ सामथाइनि नालाय एम्फौ एनलाया सोमजिखायो। मानो होनबा बेबा बेसेबां गोबावनि नङा होमबा। आरो जायबा स्कुलफोराव लाङो लाबोयो बिथांमोनाबो बांसिन गथ'फोरनि दाथ' गरम बोथोरजों माने बांसिन माने थान्दा लोंनाय बा जुस लोंनाय बेफोरबायदिनो बायदिसिना गथ'फोरा लोंनो बियो नालाय। बेखायनो नोंथांमोना एसे बिमा बिफाफोरा जायबा स्कुलाव लाङो लाबोयो बा गारजेनानो जा सोरबा बिबै बिबौआनो जा बिदा फंबायानो जा बिथांमोना एसे सांग्रां जाबानो जाबाय। मानो होनोबा बेफोरबायदिनि थाखाय हुसियार जों जाहाथे जोंनि बर' माने जाथियावबो बेफोरबायदि जाथाया जाया आरोना, गाज्रि जाथाया जाया। बेनिखायनो नैबे भिडिअ क्लिप ससे आङो ओरैनो क्लिप होना होगोन। नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै नोंथांमोना एसे हुसियार थाबानो जाबाय। আমার বরবেটি কাটি আছো এইটো অলপ কাটি কৰি দিওঁ কিমান ডাঙৰ চাই লওঁ। এই আমাৰ বৰবেটি কোম্পানীটো ইমান ঘাটিয়া কোম্পানী সৰু ল'ৰা ছোৱালী নহয় নহয় কোম্পানীটো বেলেগ দেখিছে নহয় কিমান কোম্পানী ৰ'ব মালটো পেলাই দিয়ক পানীটো পেলাই দিয়ক নেপেলাব লাগিব এইটো লগটো দেখাওক মাথা কোম্পানী চাই লওক। তেলিয়াপটি ডিষ্ট্ৰিবিউটৰৰ মাল কোম্পানীয়ে মানুহ মাৰাৰ ব্যৱস্থা কৰি আছে। গতিকে ৰাইজসকল এইবিলাক বস্তু আপোনালোকে কোনো নাখাব কৰিব লাগে। আমি এইটো কোম্পানীয়ে বেন কৰিব লাগে। চাওক ওলা বিষাক্ত বস্তু ওলাইছে এইটো কোম্পানী বস্তু ভুলতে কোনো নাখায়। এইটো কি কোম্পানী মাজা এইটোত নাই কি এইটো খোলক নেক্সটটো খোলক। এইটো বিষাক্ত বস্তুটো এইটো চাই লওক একদম ভিতৰত আছে খোলা ব্লেক কালাৰ। এইটোত আছে কেতিয়াও নাখাব। এইটো কোম্পানী বেন কৰিব লাগে। আমাৰ ৰাইজৰ মানে হেৰি ডিমাণ্ড এইটো চাওক খোলা একদম পুৰা জিন্দা বস্তু ওলাইছে। জিন্দা পোক ওলাইছে ইয়াত। কেঁচি দি দাঙি উঠক। কোনো ধৰণৰ বস্তুবিলাক নাখাব। কোম্পানী বেন কৰিব লাগে। এইবিলাক মাছৰ পোনাৰ নিচিনা হয়। মাছৰ পোনাৰ দৰে ওলাইছে এইবিলাক বিষাক্ত বস্তু। नोंथांमोनाथ' भिडिअखौ नुखाबायानो बेयाव। नोंथांमोना बिनि थाखाय सांग्रां थादो। मानो होनोबा गोलोम बोथोर होनना गरम बोथोर होननानै जेनेबा
गरम मोनदों होननानै बारा बेफोरबायदि गथ'फोरनो फिसा फिसा जुस बायना होनाय बायदिसिना लोंहोनाय हायोबाथ' बायना होनो नाङा। नोंथांमोना सांग्राङै थादो। दिनैनि भिडिअ'आ बेनोमोन, मानो होनोबा नोंथांमोनखौ जाहाथे बेफोरबायदिनिफ्राय जानगाराव थानो हायो, बेनि थाखायसो नैबे भिडिअ'खौ लाना फैदोंमोन।